बायनो हाला लोगोफोर न'आव नालेंखर खोन्थाया दायो स्कुलाव थांगासिनो दं रंजाखावदों बे रागा जोंनो सालायखौ दानखादों आङो बोरायखौ बेफोरखौ बायनो हाला हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय दायो जों मानि देलायखांनानै सनालिखौ स्कुलाव लांनो होदों आंना रेडि दायो सनालिबो आंबो थांसिगोन सनालियाबो रेडि जाखांबाय स' थ'बाय थादो होनबा लोगोफोर जोंजों लोगोसे मा बुथुब जाखो हाहा जोब स' थ'बाय थादो होनबा लोगोफोर स' लोगोफोर टट' लाबाय आरोना जोङो दायो स्कुलाव थांगासिनो दङ स' थ'बाय थादो ओमफ्राय हाबा हस्पिटाल मोनबाय हस्पिटाल सोलै स्कुल नङा सोरनि बयनिबो मोजाङै मोजां लिरहैया बिसोरो लिरहैयाबा बुजादो मिसजों अनजाया लिराबाथाय बुजाखागोन इंलिसजों हा खोनाया मा होनदों हगारलाय मा हगारलाय बिलाय लबारजों फुगारलाय होनो लौथि लाया बुयोना बुवा मिसालाय बुवा बुजागोन हायाबा बुवा ओइ दाखोर सावदों स्कुल मोनफैबाय नै सनालिनि लोगोफोर स्कुलनिफ्राय न'आव सफैफिनबाय ओमफ्राय आं भिडिअ खालामबोआसै माथो सानफ्रामबो देखायबाय थानो ना बेनि थाखायनो ड्रेस एसे गानस्लायनानै लानोसै ओमफ्रायो ओंखाम ओंख्रि संसैना ओंखामथ' संलांदों आं दालिबो माबा रुनानै गालांदों रायलायनायसो जाबावलालै ओमफ्राय दाउदै जालाबायनोसै आरोना दिनै आंथ' जाया बिसोरनो संनानै होनोसै आङो ओमफ्राय दालि ओमफ्राय सबाय बिमा एवनानै जानोसै आरोना आङो दा लोगो मोनफिनगोन दसेनो ड्रेस गानस्लायनानै लागोन नि लोगोफोर दायो नै सबाय बिमाया भाजा एवजानोसै आरोना दाख्लैनो लाबोदों आं ओमफ्राय फ्रिजआव सोनानै दोनगासिनो दङ मैयाबो फाथो जाबायना ओमफ्राय जानाय जायासै सबाय बिमाखौ दिनै जानोसै आरोना आङो सायजोबखानोसै आं सान मोनायखौनो जानोसै ओमफ्राय हासबेन्डजों नानिमोनजोंनो रेक्सनोसो दाउदै रुबाय आङो सानफ्रामबो बेसेबां ना बेदर जाबाय थानोना हा रुबायब्रा जाबानो जाबायना मोनथाम रुनानै होबाय आं मोनसे जाथोंसै गावसोर साथामजों सानफ्रामबो बांद्राय ना बेदर जाया आंथ' नायनोनो बाबाय सानफ्रामबो आलासि फैनानै दाख्लैबो जानाय जाबायना नाबो दाउबो सानफ्रामबो रेसान गैया सानसे बाजारनि जानाय गनाय नंला दान्दियो गयोना गवा नाय गगोनसै गनाय नंला दख'नाखौल' गानस्लायबाय आङो ब्लाउसखौ गानस्लायासै खेबसेनो दा सुजोबसै मोनखांबाथाय दुगैनानै जानोसै खेबसेनो ओरैबायदि खर' सानाय मोनदां दिनै दुरबल उदै सारोम मोनदोंलै मानसिफोरा जि उदै सानाय खिनाय बायदिसिना जासावगासिनो दङ दुरबलखा मोननायानो बोथोरानो बोरैबा जादों एकदमबारे गाज्रिनो बयबो जासावदों आरो स्कुलफ्रावबो बयबो जासावदों खालि उदै सादोंनो लोमजादोंनो सासे गथ'आबो दिनै थांफिनदोंसो बोरैबा दुरबल मोनदों होननानै आंहाबो बोरैबा मोनदों उदैखौनो सारोम फुङाव जेबो मोनाखैमोनलै दहाय स्कुल सहैखांनानै दखानाव थांबासो बोरैबा मोनबाय सायना लानोसै र' सबाय बिमाखौ थाबनो सायलाबायनानै एवलाबायनानै जानोसैलाय माथो होनबावनो माथो देखायनो दंबावनो नोंसोरनो दैलि ब्लगावलाय बेनोसै संनाय खावनाय जानाय अबेबाफोर थांबासो देखायगौमोन माबाफोर नै बेयाव फैदों होननानै दासान्दि आरो बर्थमान जेरावबो थांथ'नांगौबो खोथा गैया सबाय बिमाखौ भाजा एवनानै लाबाय नै लोगोफोर सबाय बिमाखौ भाजा एवनानै लाबाय थावा एसे बारा थांबायदों बोरैबा सल'जोबनांबाय संनानै लाबाय रेडिनो ओमफ्राय जानांसिगौ बिराद उदैया बोरैबा जादोंहाय आंहा दिनै सुबाय आखाइ सुबाय हेन्ड वास खालामबाय
मा दाङा बेयो ओरैबायदि गेसाव मोनामदों आखाइ गाज्रि नों मा दाङामोन होनदों आखाइया माथो गाज्रि खि खाखासो मोनामजोबदों आखाइखौनो हेन्ड वास खालामहैदां हेन्ड वास खालामदों ना हेन्ड वासजों सुदों आखाइखौ ओंखाम जानांसिगोन आरो जानोसै गरम जाखावदों बे रागा जोंनो मा जादों Olu, good boy. Ada mobile kan ni reka ada. Kasih. Olu, cu. Ada yang lain sih lebih. Macam apa sih ni, ba? Angku cuma kelab kalam bela lebih. Anak ni kuma kalam bela ni, ba? Ciao. Jangan ada. Mawas ni sih, tapi ni sih. Oh, uyu langgang ni kan, uyu. Nada, bikin lana ni homna ni boye biye. Uyu thangnya, uyu thangnya. Uyu thang. Oh, lulek, good boy. Oh, good boy. Tulu kan thaya. Oh, lulek, good boy. Good boy. Good boy. Doro kan thaya na bikin. Koper, mun bay na lay labe na. Siapa dia nang nani? Coba di malu. Kita lihat ini. Ada. Penanya daud di labe ang saya si daud itu salang. Salah apa ya nih? Anak mani daud itu sahabat dia sendiri yang punya ngirim daud itu nih sana mana? Tapi ni bay daud itu pada par deh, berkumpul na, ini kan saya sih nang. Masa pangkah lain tapi jenis sini nak gaji dari dunia. Okay, dari jenis table pangkah set. Mana dah berna. Kelas penambang kan kayak aram sini kan dah yang menjadi. Angga baru kurung mau birat kurung jadinya. Nami. Kamu dah punya tu. Sebenarnya macam nanggo. Harusnya mình không ăn phẳng đứng. Bây giờ ăn không được đúng lần nào hết. Chỉ có một gia phần nữa, già và nó thân già rồi đấy. Không thì ăn bữa. Vậy 우리도 이제 사람 문제는 내가 이제 안 한다고 하잖아. 그래서 앞으로 집에 하시는 안전 자가 되지. mà nên đi xuống cái sáng này bay để phá chặt sáng ra cái ơi người không chờ gắn hay là chặt thôi năm mà qua là biết năm mà bạn không phải biển á ăn alo bhaja so mà bạn nói mình nói cho nó ăn mà rất mới xong một năm bạn ba bữa nào rồi ăn rồi rồi So, ang hasil kam dapat gilas lede ang kali botol peko. Terus ni pedai dah bukan lana pe botol ris na itu. Saya dah sampai. Masa botol sel lagi ni. Nela botol sel lagi ni tu lana tu yang sana. Babi. Saya nanya dia sini nak ada. Yang nak dali nama. Dan nama aku. Lalu kebetulan lagi sih dalam musim tu sih nama. नालेंखर बिगुरखौ सैना लानि र' लोगोफोर एसे माबाना लानि नै एयावसो जिरायनानै लाबाय आङो हासिबानो आंहा एसेल' फारसेफोरखौ सैना लानि हासिबानाय टाइमफ्रानो जाया दिनै बेखौनो सैबाय थानोसै जेबो खामानि मावा हासिबफोरखौ बायनो हाला लोगोफोर न'आव नालेंखर बिफां गोनाङाव सैलाबायना लानांगौ आयु असेमोन सैनायानो आजां बुरजामोन लांलाबायबावबासो सोरबा आरो बेनो दा थारनै दंबावो आरो ओमफ्राय थारनैल'सै ना सैनानै दोनखानांसिगौ उफाय गैया बांद्राय रानद्रायाबो एसे गोरानद्राया माबा जानाय नंला बे गोथां आं मैया हानानै दोनफैदों मोनायावनो दमनानै थाबाय ओमफ्राय मोनायावनो हास'ना दोनफैदां लामायाव आरो टट' थांजायाना फुङाव आरो हास्लाबा बेनि थाखायनो नोङो जानला माला बानायनाङा सनालि लेथ्रा जायो दलद दोन आद्रि जायो औ दलद दोन
रोङासोरा जिखुनु जा खामानिखौनो मावफाजोबनो नागिरो दा ओमफ्राय देरबाबा मावगोन ना मावा मावनो रोङिखायसो मावफालाबायो ना मायो देनां देरबा खामानि मावगोन ना मावा नोंलाय मावो ओमफ्राय मैया हाग्राबो फुदों बे मैया जायो नामा दाख्लै दा बेलाय मा बुस्थु होननोनो रोङा बे दाख्लै खनसे जायानोसो ना हाग्रा फुनाय देखायदों बे सनालिजों आंजों बेखौनो होनदों आरो बे माबासो बिखबसो बेखौ मानो गेलेखो बेलाय औ बेखौ नांगौ बेखौ सैनांगौ दा अबेयाव बेयाव सैगोन दा हासिब बानायनो आंहा नायनोसो लुगैदों बबेनिबा नोंहालाय नायनो लुगैया जाबाय आयु बेखौ आं नोंनो हरबायसो थागोन बेखौ आं जि मोजां मोनो आरोना हासिबखौ सैनो बायफेरखायानो सैखायोसो आङो न'आव बांसिनानो बे मायाबो सैलांनो मोन्दों एसे बेयाव गैयालै बाबे माया बियो सोरबा गाखोग्रा दंबा दानखा होगौ आङो हासिब सैनो ओमफ्राय रावबो मानसिखौनो मोना आरोना गय गाखोनो मानसि मोना आरो नालेंखरलाबो आं नोंनो हरबायसो थागोन गन्थं बोरैबा जादोंलै गन्थंआनो सानसेसो बुंनाङा बाबे नों बेखौ माला हाखाङो दहायनो हादां नों बैयाव गेलेबाय थाबा नों गेलेबाय थाबानो हानो दोनदोंहां हास'नानै बै मोनसेखौ मोनबावबा मोजां जागौमोन जांख्लायाबो गाखोजालालै जोंना जांख्लायाबो जाला आरोना जोंनिया माबाय बोरायलांबायना फोनलांबाय माबा गाखोजाला खोनादों दा गान खननाया मानसिफोरना खनसाय एसे खरा खनब्रा खोनानायनि लाबो आंहा एसेल' गोसोखादों ओरैनोबा गोसोनाय गैयाबो लाजागौमोन आदा बयफोरनाबो साख्रियाव लानो सनालि गाना आङो जे गान माबायोना ओमफ्राय रिल्स आरि बानायना बेखौनो जि खोनासङो आरोना बियो रेक्स'आव थांगो रेक्स'आ उन्दुफिनाखैलाय न'आवलाय बेखौ नाङा गोथांखौ हर बे गोराना जानाय नंला गोथां औ बे गोथां बिदिखौलाय माथो हाया नोंलाय बे गोराना जानाय नंलालै बायस'यो गोथाङावसो आराम सैनानै दोननो मोननांगौ गोरानथार जाया आरोना बे एफा राननायफ्रा जेबो नङा होजायो ओमफ्राय बांद्राय रानद्रायबाथाय जाया माला रानजोबलायखो बैसोरो रानद्रायजोबथारबायहाय गोबाव जाबायना जोंना हानानै दोननाया माथो मोजांसो दाखालै दा खालाम बे सैखानायखौ बाबे खायहायानो जिरानो गैला सैना लागासै र' लोगोफोर दा देखायगोन आं सैखांबा बेसे बुरजा हादों बेसे बुरजा सैनो हाखो सैना लागासै दाबो फैया हासबेन्डआबो मा एसेबां गोबाव जाखो दिनै एसेल' जादों दाबो नालेंखर दालायखौ दानखादों आङो बोरायखौ हासिब बानायनायखौ गोलैगोन दे मोजां गाखो लोगोफोर माने आङो बे दालायखौ दानखा होदों आरोना ओमफ्राय हासिब सैनो थाखाय एसेल' जागोन ना बे आं जा सैनाया मैया मोनायाव दालायसे ओमफ्राय मोनसेयासो रानबाय आरोना मोजाङै जानाय नङा बेयो बेनि थाखायनो दानना लाग्रोथोंसै बे ओंखामबो जायाखै दासो फैदों मानसिया ओमफ्राय आं होनबाय ओंखाम जाखांनानै बानायदो ओमफ्राय गावनो बानायग्रोसै होननानै बुंबाय आरोना बानायग्रोथोंसै ओमफ्राय ओंखाम जाथोंसै बेयो लोगोफोर हासिबखौ आङो सैखांबाय आरोना ओमफ्राय खुनुरुखुम मुथासे जाबाय नै मुथासे जाबाय आरोना हमगासे बे सिबजायो नामा सोरबा दानो खुनुरुखुम मुथासे जागबाय सिकेनालाय माबायदि जादों दाबा फिसाया नायजाला ओमफ्राय आखायाबो सनालिया दांफानानै लेथ्रा ओमफ्राय ओरैबायदि दाखोर जाजोब्बाय सोरखौ गारहैजोबनांसिगोन लोगोफोर दाखोरफोरखौ आराम साफा खालामनानै लानोसै बेनिफ्राय सनालिखौ थुखैनोसै दुगैनो गाबख्रावगासिनो दं दहायनिफ्रायनो थुखैनोसै आङो ओमफ्राय आंबो दुगैनानै लानोसैखौ गाननानै लाग्रोनो स' लोगोफोर दुगैखांनानै आरामसे फुजा होनानै लाबाय आरोना आं मानोना सानथाम सानब्रै जाबायमोन फुजा होनो मोनिया ओमफ्राय दिनैथ' थार्सडेबो ना बेनि थाखायनो दिनै होनानै लाबाय आरामनो दुगैखांनानै ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संना लानोसै आरोना ओमफ्राय हासबेन्डआबो सफैबाय डिउटिनिफ्राय आं फुजा होखांनायजों सफैनायजों आरोना हा सया स्टिक गैलालै
मानोथो गेस्टिक जागौमोन पपकर्न आलु दंना बेखौनो लानानै जाफै पापे आं पपकर्नखौलाय मानो होनो जा आरो सानैजों जमानो माबा बे जानो लुगैसोदों बेखायनो जा होननानै बुंदों आं ओमफ्राय आं गावखौनो होयो गावहा जादोब्रा सानैजों एकदम जानायनि थाखायनो र' जालाय थायो ना बिदा बिनानाव बेखायनो सानैजों जमा जा होननानै बुंदों मोनबाय हा खोनाया जा नानैबो होफैदो ना एवदों टेस्टि ना एवनाय बेयाव रेक्सनि ना रुजां खेंख्रा जालायबाय सिदा खालामफिनबाय आङो खेहे खुहे जानायखौ